भेरगावनि महिलियापारायाव साथाम खुदियानि जिउ खहा। जाथायखौ लानानै ओनसोलनाङै दुखुनि साया साग्लोबदों। जोनोम जानायनि उनाव मुलुगनि एबिसि खोथाफोरखौ बुजिस्लाबै आरो सिखिरि होसोनाय गेलेनाय बैसो समावनो मुलुगनिफ्राय आनज्रायलांबाय दुखुनांथावै। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव आउटपस्टनि आवथायाव थानाय भेरगाव महिलियापारा गामियाव मैया हराव साथाम खुदियानि जिउ खहा जानाय जाथाया ओनसोलाव दुखु फोनांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला भेरगाव महिलियापारानि थागिबि राजिब भुइहरनि सानै गथ' तपन भुइहर, गायत्री भुइहर आरो कुमुद भुइहरनि फिसाजो मीना भुइहर मोनहा खाथिनि मोनसे फुख्रियाव गबना थैना थायो। न'आव रावबो गैयैयाव बे फुख्रियाव माबोरै गबना थाखो बेयो जाबाय साननो गोनां खोथा। साननि समाव गथ'फोरखौ नायगिरना नुयैयाव न'खराव हाहाकार जायो। बिगोमाफोरा फैना गथ'फोरखौ गोबां सुलुद लानायनि उनावबो जेरावबो मोनैयाव मोनाबिलि समाव सन्देहजों साखाथिनि फुख्रियाव नागिरो। बेयावनो सासे खुदियाखौ गोजावना थानायखौ नुसनो आरो एसे सिग्रोमनायाव सानै गथ'खौबो दैयाव गोजावनायखौ नुनो मोनो। मख'नाय जायोदि बे खुदियाफोरनि बिमा बिफाफोरा फुंनि समावनो सानफ्रोमबो खामानि मावनो ओंखारलाङो। बिगोमा गैयै समाव गथ'फोरा बहा मा खालामदोंमोन रावबो मिथिना मोनासै। गोबां नायगिरनायनि उनाव मोनाबिलि 8 रिंगासो समाव गुबुन न'खरनि फुख्रियाव साथाम खुदियाखौ गोजावना थानायखौ नुसनो। भेरगाव অন্তৰ্গত আমাৰ মহিলিয়াপাৰা এইখিনি কয়। তো তাতে কি হ'ল, আজি ৰাতিপুৱাৰ পৰা তিনিটি শিশু নিৰুদ্দেশ হৈ আছিলে। তো দিনটো তেনেকৈ বিচৰা গ'ল, কিন্তু তেওঁৰ কোনো সন্ধান নাই। কিন্তু এট লাষ্ট 6টা মোটামুটি 8টামান বজাত, খুবেই সম্ভৱ 8টামান বজাত এটা পুখুৰীত আহে, তেওঁলোকে খেলিব আহে। তো খেলিব অহাত তেওঁলোকে মানে ইয়াতে খেলোঁতে মানে দিনৰ ভাগতে মাক দেউতাক আকৌ কামত যায়। সেই দিনৰ ভাগতে ডুবা বুলি হেৰি হ'ল। তাৰপিছত আমি হেৰি কৰিলোঁ, সন্দেহ কৰিলোঁ। তো বিচাৰোঁতে আমি তিনিটা বাচ্চাকো উদ্ধাৰ কৰিব সক্ষম হ'লোঁ, কিন্তু মৃত্যু অৱস্থাত আছে। আৰু খুবেই দুখজনক বিষয়। তেওঁলোকে এটা বয়স মোটামুটি 3.5 বছৰ। আচলতে ঘৰৰ মানুহ নাছিল নেকি? আচলতে ঘৰৰ মানুহ একচুৱেলি হেৰি বাগানত কাম কৰে। তেওঁলোকক হয় স্কুলত দি তেওঁলোকে গুচি যায়। জাগাখিনিৰ নাম কি? জাগাখিনি আমাৰ মহিলিয়াপাৰা, এইটো আমাৰ হেৰি কৰে দংপাৰা, ভেৰগাঁও মহিলিয়াপাৰা। দংপাৰা মহিলিয়াপাৰা। আচ্ছা আচ্ছা। বয়স কিমান মান হ'ব গোটেইকেইজনৰ? গোটেইকেইজনৰ 4 বছৰ, 3.5 বছৰ আৰু তাৰ 10 বছৰ হ'ব। নামকেইটা কি কি? নামকেইটা কি আছিলে? এটা ৰাজীৱ ভুইহৰ, তপন ভুইহৰ আৰু গায়ত্ৰী ভুইহৰ। गोजोनथाव खौरां। आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथायनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाय बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्स सोलोंथाय फसंथानाव सोलोंथाय लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाय लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।